जों रक गार्डेन थांगासिनो दङ जों लोगोआव दङ सुमि वाटसान मेम लामाया रक गार्डेनाव हाबबाय हाबनाय लोगो लोगोनो रक गार्डेनाव दंफैयो जों दा दार्जिलिंनि रक गार्डेनाव दै बाज्रुम रक गार्डेनाव फैनानै जोङो बेनि मिथिंगानि समायना नुथायखौ जों नायनो थांगासिनो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय हाजो गाखोनानै मेंनायसो मोनसोबाय नै स्टुडेन्टफोरा फट' लागासिनो जोबोद बेयाव मेंना थानायफ्रा रेस्टबो खालामनो हायो रेस्टनि थाखाय जायगा दङ रक गार्डेनाव मोजां समायना जायगाया गाइडनि भिउआ बोरै नुयो गोजौनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै दा जों रक गार्डेनाव फैनानै रक गार्डेननि गोजौ फारसे दै बाज्रुमथिं आवगायलांगासिनो दङ नै आंजों लोगोआव आंनि हिन्जाव पार्बती मिस माखासे स्टुडेन्टफोर नायनो हागोन मेंनाय मोनसेबाय जोबोर मेंदों गार्डेननि गोजौआव सफैबाय नै गोजौआव दै बाज्रुम दङ दै बाज्रुमानो स्टेप मोनब्रैसो लेयार दं होनजायो जोबोर समायना गोजौनिफ्राय गाहाय भिउखौ नायनो हागोन गुबुना
गानसिबो दंबावो नै